मानसि एसे दायथ' दङ हामनायनि न'खायनो हामदों नालाय नै हारा ओंखारबोदो जागासिनो आरो अखाया हासिन हरनिफ्रायनो मथा मथि दा खैथा जाखो एथासिमहालागै हासिन हानानै दा नैफोरबायदि अबस्था जानानै दङ बेनिफ्राय जोंना संनाय खावनाय सोलिगासिनो माने अखा बोथोरनि गुदुं ओंख्रि जानो नागिरदों आरो दिनै माने मा ओंख्रि आङो सोलोंदों थरायना दिनै इउनिक माने एकदमबारे मोनामफुंजोबनाय खिफैसो खिफि ओंख्रि लोगोफोर खिफि ओंख्रि नै खिफि ओंख्रिदो खिफि ओंख्रिदो लकेल लोगोफोर बेनि खामथाबो जुबना लाबायबो ए नों अरखौ बारा नाङामोन ना पियासखौ होबाबो अ बिदिसो ओमफ्राय दा आं निस्सय जाहैबाय नै खामथाबो जुबना लाबाय खिफि ओंख्रिनो खिफि लेवाजो दाउ लकेल बा ओमफ्राय आंनिया जाबाय नै इखैजा नै मैथा ना ओमफ्राय नैयावसो दं अरिजिनेल माला नै टेनटेने अमा फ्राय दांनाङा खाथियाव फैना गुदै गदर गासै गथ' दा yana malah nih dong lokal sih kasar alor na Saudi ini birat gazar dasan deh turunnya dan boleh semua awe dan boleh sih horni karena dan boleh sini ya revadi podo sakan nih konsum ya siapa ya pada nih kamtab mana kamtab aku iya tahu mana ini karena di sini jadi मोदोमब्रुंलायनाय गुजुस्रोबलायनाय लामानि मानसिफोरा गुजुलांबाय खोमा आंनासो देन्जार जागोन मिथिबाय मैथाजो नाजो मैथा इनिफ्राय नै साखिखांबाय ना इनखो लोगोफोर साखिखांबाय नै देन्जार सोर संनाय नाम लानायनो इयासो बोरै जादो ओरैबायदि मालाय लकेलदो खिफि बेन्दों खिफि मोनामनायसो खिफि मोनामनाय खिफि बाथाय बयदो खिफि मोनामागोन खोमा जायखि जानानै 2000 years later बिराद गेदेर घटना खिफि बेन्दोंखौ बेसेरा गोखा नङा होननानै इमान गोथाव संबाय नै आंबोथ' मिथिया आं नोंखौ होनखादोंमोन दहाय गोखा नङा आरो होननानै आं गावनाव सोंखाबाय ओमफ्राय गावआनो होनबाय गोखा जाया ना होननानै बानि गोखा होननानैथ' आं भाबिखानानैथ' दंमोन ओमफ्राय दाथ' नोंनि खाजा जाला आंनिसो खाजा जासिगोन मिथिबाय नोङो बाय थानायखौ संफिनदो मानसिया गोखा मोनजाया नालाय हो बिराद दुखु आरो जिबनाव मानसि गांलाय गोग्गाना मायो फैबानो खिफि बेन्दोंखौ मानो जाया खिथालांबाय दिनै संबाय आङो मुलि नालाय आंबो मुलि हिसाबै जाबायमोन होनलाय नै गोथावबो जायांदोंमोन नै लोगोफोर गोथावबो जायांदोंमोन नै मोनामनायाव आं दहायनो गोखा मोनखादों नोंथारालि होननानै भाबिना थाबाय थादों ओमफ्राय नों आरो एसे गोरोङाव होनखाबाय नालाय आं मोनजाफेराखै साला मानसि जाबावगोन दालाय मैगं खारैफोराव होलायो मानसिफोरालाय बिराद दुखुलै जिबनाव मानसि खासेया गथ' खासेया दा आं इखौ संना फैनोसै बा इखौ अबे हो दोनफ्लांनायखायसो फायग'आ मोजां मिथिबाय बेखिनिखौ दोन नोंना दायो उल्था जागोन खामानिया होननानै मिथिबाय फायग'आ सोखथादों नोंखौ भगबानासो आलुजों संनानैसै आंनो बिराद जंगासिनो आरो इयाव ओरै खनायाव थानानै माला मोनगोन होननानै जागासिनो आरो गासिबो संजोब्बाय आङो ओमफ्राय आंना बिदि जाबाय नालाय मा जावगोन दा जिबनाव ओरैनो ओंखाम उखैथारबाय फ्राइल एवनानैसै आङो ओरैनो जेबो होनसैरा आलदा लुलायला थाब जानायनि नामा माखो इखौलाय मा सुना जायो हाबाब जोब्बाय नायाव दा तेरा दाय लाफिनगोन दे गथ'खासे बिराद दुखुलै जिबनाव मानो जायो नोंनालाय
फायगन मिलायथारासै गैजाबो माबार नै इखिनिखौ बासिनानै दोनना रोंनायखायसो बे थोलै बिखि दसे दं माया अ बिखाखौबो माने खावसे होनानै बे खावसे दोनलायदों जाहैबाय ओरैबायदि दुखुआनो जोबनो थांला गथ'आ बेथोलै मा जागोन जिबनाव गोथाव जाबाय नै स्लुब स्लुबल' लोंबाय थामोन मिथिबाय दा हराव जानांसिगोन आं आंनि खाजा जासिगोन आरो दायो नोंनो बेलेग लाबोना फैनांसिगोन ओमफ्राय दा नै थरायनानै आं बोरैबा साराय गोबायाव संना होनोसै आरो मानोलाय खनसेनियावनो दायो आलुजों संना जागोन होननानै खावसे दोनखानाय हरनिमोनलाय बेखायनोथ' नोंखौ दा नायनाय साखिनाय माबायदि फायग'आनो नोंखौ इदि थिनखादो खावसे दोनना ला नोङो होननानै गोखा जाखायो इयो आं इखौ मिथिखागौ एसे गोखा होननानै ओमफ्राय नों आरो कनफिडेन्सआव होनबाय नालाय जाया गोखा होननानै इ मुलिसो होननानै इमान कनफिडेन्सआव होनबाथाय आंबो एसे बोरैबा जाफिनो ना माखो इदि मोना हामा मोनजाया नालाय मोनजाया मिथिबाय मानसिया एसे दाइटआव दङ मानसिया एसे दाइटआव दङ हामनायनि नखायनो हामदो नालाय नै हारा ओंखारबोदो दा आं एवनानै होनोसै नालेंखर जानानै थाबायना थाथ'दो आरो फायग'आनो बोरैबासो खोमानै सारायाबो गोलियां जाखाबाय आंनिया मोजाङै माबालै मोनजागागोन बबावबा हमथा फायग'आनो उसुबिदासो आंनिया दिनैना इसोर आं बिराद दुखुलै बिराद दुखु नोङा रुदबना जानायखौ आं दुखु मोनाखै इखोदि आं इमान गोसो होनानै संदोंमोन ओमफ्राय आं खिफि बेन्दों मोनजाफेराखैमोन मिथिबायना बिराद दुखु आं जिबनाव बेफोरबायदि ओमफ्राय गांगा टप्पानि थाङै थुङै जाहैफिननांबाय संनाङा होनलायदों बेसराखौ संलायनाङा दे आं हारसिं संनानै जागोन होनलायदोंमोन आरो गाजा गथ' सोमना जानांसिगोन आरो फ्राय है ना खाथ'दो गोखा बोरैबा खोलाबोनो लांदो सं जोंना नै अमा बेदर ओमफ्राय नै गावहाना फ्राय लायनो औवा जादो सं हो थर साखिनायनोब्रा फिसानो दा औवाखौ जादो सं जाथ'वा सोमना जानांबाय गथ'आ बिराद दुखुलै जिबनाव आलदासो लाजोबदों जोंना आरो मैथाजों ना ओमफ्राय अमा बेदर पियास फ्राय ड्राय फ्राय